जिसु ख्रीष्टआ मानसिफोरखौ बाथ्राखौ रोखायै बुजिहोनो थाखाय गोबां फिदिंनाय बाथ्राफोर बुंदोंमोन आरो बै फिदिंनाय बाथ्राफोरखौ गावनि चेलाफोरनोबो बुंदोंमोन आरो लोगोसेयैनो गोबां मानसिफोर जेरावहाय जिसु ख्रीष्टआ बोसोन होदोंमोन बै बोसोन होनायफोरावबो गोबां फिदिंनाय बाथ्राफोरनि गेजेरजों जिसु ख्रीष्टआ सुबुंफोरखौ मोनथिहोदोंमोन। थिग दिनै अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो बेबायदि बाथ्रा लानानै फैदों जिखौहाय जिसु ख्रीष्टआ फिदिंनाय बाथ्रा महरै लानानै फैदोंमोन बेखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों आरो बिनि गेजेरजों जोङो माखौ सोलोंनो हायो दिनै मा आशीर्बादखौ जोङो मोनगोन। जोङो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदोनि जिसु ख्रीष्टनि बे फिदिंनाय बाथ्राया मामोन जों बेखौ अब्लानिया मोनथिहैनो हागोन। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों नायैनो नोंथांमोना गोबां समाव बावनानै थाङो मोनसे लाइक होनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसेयैनो आंनि चेनेलाव सोरबा जुदि दिनैसो गोदान मोनदोंब्ला एबा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन जेन इसोरनि बाथ्राफोरखौ बेबायदिनो मोनबाय थायो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै नोंथाङा गुबुननोबो शेयार खालामगोन। गोबां हाजार दाफाफोर दङमोन। बै दाफाफोरखौ बै सुबुंफोरखौ मोजांनिख्रुइ मोजां बाथ्राखौ जेन बुजिसिनो बिनि थाखाय जिसु ख्रीष्टआ मोनसे समाव फिदिंनाय बाथ्रा बुंदोंमोन। बे फिदिंनाय बाथ्रायानो जाहैबाय सासे जाम्बा धोनि सुबुंनि फिदिंनाय बाथ्रा। जिसु ख्रीष्टआ बे फिदिंनाय बाथ्राखौ ओरैहाय जागायजेनबाय। सानसे समाव दाबसे जायगायाव सासे धोनि मानसिहा हुआव बिमायनो आबाद जादोंमोन आरो गावनि आबादखौ नुनानै बे धोनि जाम्बा मानसिया साननो हमबाय। बै धोनिया गोसोआव बेबायदि मोनसे सिमां रनसायबाय, गोसोआव बेबायदि सानबाय बे एसेबां आबादखौ दोननो आंहा जायगा गैया, अब्ला आं दा मा खालामनो होननानै गावनि गोसोआव गोबां बाथ्राफोरखौ सानबाय आरो गोसोआव बेबायदि होननानै बै जाम्बा धोनि मानसिया सानदों। गोबाव सम साननायनि उनाव बियो मोनसे फिननाय एबा मोनसे बुद्धि दिहुनबाय आरो बे बुद्धियानो जाहैबाय आङो मोनसे खामानि मावनोसै, आंनि बाख्रिफोरखौ सिफायजोबनानै गेदेर बाख्रि लुफिननोसै। मानोना बै जाम्बा धोनिहा बाख्रिफोर दंखायोमोन आरो बै बाख्रिफ्रा फिसामोन, बेयावहाय बे बाख्रिफोरखौ सिफायनानै गिदिर खालामनो गोसोआव सानबाय आरो बेयाव आंनि गासै आबाद आरो दोहोनफोरखौ दोननोसै होननानै बियो गोसोआवनो हिदान्त एबा थांखि लाबाय आरो बियो बेबायदिनो थारैनो खामानिखौ मावबाय। जेब्ला बै जाम्बा धोनिया फिसा बाख्रिखौ सिफायनानै गिदिर बाख्रि लुगोन आरो बै बाख्रियावहाय गासै आबादफोरखौ बुथुमनानै दोनगोन, बै समावहाय बै जाम्बा धोनिया गावनि गोसोआव मा होननानै बुंगोन होननानै बियो सानदोंमोनलाय। बेनो जाहैबाय जाम्बा धोनि मानसिया गोसोआव ओरैबायदि सानगोन आरो ओरैबायदि बाथ्राखौ बुंगोन होननानै साननानै दङ, थांखि खालामनानै दङ। बे बाथ्रायानो जाहैबाय अ जिउ, नोंनि लागै आङो गोबां बोसोरनि थाखाय मोजां मुवाफोर बुथुमखाबाय, नोङो गोजोनै था, जा लों आरो रंजा होननानै गावनि गोसोखौ बियो बुंबाय। आंहा गोबां आबादफोर जाबाय, गोबां आबाद बुथुमनो हाबाय, बेयावखाय गोसो रंजा, जेनिबो आंखाल गैलिया, जेनिबो सिन्था गैलिया, उन्दुयै मोनजासिगोन, बेयावहाय रंजा खुसि जा, गोसो रंजा खुसि जा, दुखु जानांगौ गैलिया होननानै बै जाम्बा धोनि मानसिया गोसोआव बे बाथ्राफोरखौ सानदों, रनसायदों। बे जाम्बा मानसिनि बेबायदि रंजाबाय थानायावनो इसोरा बिखौ बेबायदि होनबाय, जाम्बा, दिनै हरावनो नोङो थैगोन, अब्ला नोंनि बुथुमनाय मुवाफ्रा सोरनि जागोन? जिसु ख्रीष्टआ बे फिदिंनाय बाथ्राखौ जोबनायाव बेबायदि होननानै फोजोबदों आरो बे बाथ्रायानो मामोन जे जाम्बा, दिनै हरावनो नोङो थैगोन, अब्ला नोंनि बुथुमनाय मुवाफ्रा सोरनि जागोन? बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजोंनो जिसु ख्रीष्टआ बे फिदिंनाय बाथ्राखौ फोजोबहैदों आरो बिनि उनाव जिसु ख्रीष्टआ ओरैहाय बाथ्राखौ बुंबावबाय, जायहा गावनि लागै मोजां मुवाफोरखौल' बुथुमनानै इसोरनियाव धोनि नङा, बे मानसिफ्रा बेबादिनो जागोन। जिसु ख्रीष्टआ जोबनायाव बेखौ बुंदों जे बेबायदिनो जागोन होननानै। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि जिथु बे फिदिंनाय बाथ्रामोन, फिदिंनाय बाथ्रानि ओंथिया बेनोमोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनो थांना थानो थाखाय थाखा फैसा नांगोन, धोन दौलत नांगोन। धोन दौलत गैयाब्ला जोङो बुहुमाव थांना थानाया जोंनि थाखाय गोब्राब जागोन। जोङो धोन आरजिनांगोन, जोङो थाखा फैसा बानायनांगोन, जोंनि धोन दौलतखौ जों बानायनांगोन।
नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ जि फिदिंनाय बाथ्राखौ बुंदोंमोन बे जाहैबाय बै मानसिया फिदिंनाय बाथ्रायाव जिखौ बुंदोंमोन, जिखौ जिसु ख्रिस्टआ केरेक्टार बानायदोंमोन, बे जाहैबाय बै मानसिया केबल जानाय लोंनाय थांना थानायनि थाखायल' सिन्था खालामबाय थादों। जोंनि जिथु जिउनि बिगोमा दङ, बै जिउनि बिगोमा जाय इसोरा जोंखौ दादों, नोंखौ दादों, बै इसोरखौ गिबि नायगिरग्रोनांगौ, बै इसोरखौ गिबि खुलुमग्रोनांगौ, बै इसोरखौ दाव दाव खालामनांगौ। बे फिदिंनाय बाथ्रायाव बेयाव ओंखाराखै। केबल बे ओंखारदों जाहैबाय केरेक्टारा मा? धोननि सायाव केबल धोनखौ अननाय आरो धोनखौ लानानै बुहुमाव रंजाना थानो हास्थायनाय, अरायनि थानो हास्थायनाय, बे केरेक्टारखौ जिसु ख्रिस्टआ बेयावहाय श' खालामदों। थैनानै थाङोब्ला, बे जिउखौ जिसु ख्रिस्टआ लानानै थाङोब्ला बे धोनफोरा सोरनि जागोन? बे गासैबो एरैनो बेर्थ जानानै थालांगोन। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ दिन्थिदों। डेट मिन्स जोंनि आखायाव जि सम दङ बे समा जिसु ख्रिस्टनिसो। जोंनि आखायाव जि जिउ दङ बे जिउआ जिसु ख्रिस्टनिसो। जिसु ख्रिस्टआ गोसोब्लानो जोंनि आखाइनिफ्राय लांनो हायो। जेरैहाय बै जाम्बा धोनि मानसिया रंजादोंमोन, गासै धोन सम्पतिखौ लानानै आंहा गोबां धोन सम्पति जाबाय, सोर मा खालामबावनो होननानै रंजादोंमोन। नाथाय बै समावनो, बै हरावनो बिनि जिउखौ जिसु ख्रिस्टआ लाना थांदों। बै धोन सम्पतिया सोरनि जादों? मा जालांदों? सेवनानै थांदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो बे बाथ्राखौ मोनथिनांगोन। जिसु ख्रिस्टनि जिथु फिदिंनाय बाथ्रा, बे फिदिंनाय बाथ्रानि ओंथिखौ जोंबो बुजिनांगोन। दिनै जोंनो धोन दौलत नांगोन, थाखा फैसा नांगोन, गासैखौबो नांगोन, नाथाय सेथि जायगाया जिसु ख्रिस्टनि जानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेनि उनावहाय जिसु ख्रिस्टआ गोबां बाथ्राफोरखौ बुंदों, बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिना होग्रोनो हास्थायबावबाय। बेनि उनाव जिसु ख्रिस्टआ रोजा रोजा दाफाफोरखौ ओरैहाय बुंबाय, दाउखाफोरखौ साननानै नाय, बिफोरो बेगरबो फोआ आरो आबादबो बुथुमा, बिफोरहा बुथुमनो जायगा एबा बाख्रिफोरबो गैया, अब्लाबो इसोरा बिफोरखौ खांफ्लायदों। नोंसोरो दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन। जिसु ख्रिस्टआ बै दाफाफोरनियाव मोनसे सोंलु सोंबाय, मोनसे बाथ्राखौ बुंबाय, बेनो जाहैबाय बेफोरनि थाखाय जिंगासिनानै सोरबाया गावनि आयुखौ इसेसो फोलावदेरनो हागोन खोमा होननानै। माखौ? बे जाहैबाय धोन दौलतखौ आरजिनो हास्थायै हास्थायै इसोरखौ नागारनानै गासै संसारनि धोन दौलतखौ मोनदों। बै मोननानैबो सोरबा मानसिया आयुखौ फोलावदेरना लानो हागोन नामा होननानै जिसु ख्रिस्टआ बैयावहाय दाफाफोरनो सोंलु सोंदों। जिसु ख्रिस्टआ दाफाफोरखौ ओरैहाय बुंबावबाय, नोंसोरो जुदि आयुखौ फोलावदेरनानै लानो हायाब्ला गुबुन खामानिफोरनि थाखाय मानो जिंगासिनो? जिसु ख्रिस्टआ दाफाफोरखौ आरोबाव बुंबावबाय, आजनाय बिबारफोरनि बाथ्रा साननानै नाय, बेफोरो हुआव आबादबो मावा एबा हिफोरबो दाया। आं नोंसोरखौ होनो सल'मन राजाया एसेबां जोंब्लाव माब्लाव साजायनानै थानायावबो बे बारसे बिबार बादिबो गावखौ समायहोनो हायाखैसै। जिसु ख्रिस्टआ आरोबाव रोजा रोजा दाफाफोरखौ बुंबावबाय, अ फोथायनायाव बोलो गैयिफोर, फोथाराव रज'नाय गांसोआ दिनै दं, गाबोननो अगदाबाव सावजायो। इसोरा बेफोरखौनो एसेबां साजायोब्ला नोंसोरखौ बेसेबां साजायसिनगोन। बेनिखायनो नोंसोरो मा जानो आरो मा लोंनो होननानै दा जिंगासि। संसारिफ्रासो बेफोरबादि बाथ्राखौ लानानै जिंगासियो। बेफोरखौ नोंसोरनो नांगौ होननानै नोंसोरनि बिफाया मिथिखागौ। आरोबाव जिसु ख्रिस्टआ जोबनायाव ओरैहाय बुंबावबाय, नाथाय इसोरनि रायजोखौ नायगिर, अब्ला बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ बेयावहाय धोन सम्पतिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुङाखै, धोनि जानायनि बाथ्रायाव एगेन्स्टआव बाथ्रा बुङाखै। नाथाय जाय मानसिफोरा धोन दौलतखौ लानानै इसोरखौ बावगारलांदों, धोन दौलतखौ लानानै दुगा दिन्थिदों, बैखौसो जिसु ख्रिस्टआ मोन्थिहोनो नागिरदों। जाय मानसिफ्रा धोन दौलत, गावनियाव थानाय धोन दौलतखौ लानानै इसोरखौ नागारनानै दुगा खालामबाय थादों, बे दुगा खालामनायखौ जिसु ख्रिस्टआ बुंदों। जेसेबांखि दुगा खालामा मानो, नोंनि आयुखौ नोङो फोलावदेरनानै लानो हाया। गाबोननो थौ होनोब्ला नोङो गाबोननो थांनो गोनां जागोन। जिसु ख्रिस्टआ जुदि गाबोननो लाङोब्ला नोंनि धोन दौलतआ मा जागोन? बेयावखायनो जिसु ख्रिस्टआ जोबनायाव बेखौसो बुंदों जे बेफोर गासैनिख्रुइ इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, बेनि उनाव गासैखौबो होगोन होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदों। बै दाफाफोरखौ बे बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन। सोरगोनि रायजोखौ, सोरगो रायजोखौ नागिरग्रो, इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, इसोरनि रायजोखौ नागिरनायनि उनाव गासैखौबो होगोन। जोंनो जि नांगौ
इसोरा जोंनि गोनांथिखौ मोनथिगौ। बबे समाव जोंनो बाइक नांगौ, बबे समाव जोंनो गारिखौ नांगौ, बबे समाव जोंनो धोन दौलतखौ नांगौ, बबे समाव मा जाहैनांगौ, बबे समाव साख्रि मोननांगौ, बबे समाव मा बेफार फालांगिखौ मावनांगौ, बबे समाव बबे न'खरा माबायदि जानांगौ, बेफोर गासैखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिखागौ। अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनो रोङाब्लानो संसारनि रायजोखौ, संसारनि लुबैनायखौ, संसारनि रंजाहोनायखौ नागिरनानै दङब्ला आरो गासैखौबो मोनदोंब्ला आरो एबा गासैखौबो मोनबायब्ला जिसु ख्रिस्ट'आ मोनसे बाथ्राखौ बुंदों, बे जाहैबाय बेफोर नोंथांनि आयुखौ फोलावनो हागोन ने? जुदि नोंथांनि आयुखौ फोलावदेरनोनो हायाब्ला मा लाब? आयु फोलावनो हाग्राया सोर? इसोर, बै जिसु ख्रिस्ट'आसो। बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि रायजोखौ जों नागिरग्रोनि, बिनि उनाव इसोरा प्रतिज्ञा खालामदों, जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरोंदोंमोन जे गासैखौबो होदेरनाय जागोन, जों गासैखौबो मोनगोन। जोंनि जिउआव साइकेल माब्ला नांगौ, जोंनि जिउआव धोन दौलत माब्ला नांगौ, जोंनि जिउआव साख्रिखौ माब्ला नांगोन, जोंनि जिउआव न'खराव बेफार फालांगिखौ माब्ला नांगोन, गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ, गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होगोन। दे अब्ला प्रियफोर, बे जारिमिननि गेजेरजों जों बेखौ मोनथिनो हादों। सोरबाया मोनथिनानै दंखायोमोन, बावना दङमोनब्ला नोंथाङा दिनै गोसोआव फैफिनबाय, आरो सोरबाया जुदि मोनथिथाराखैमोनब्ला दिनै नोंथाङा मोनथिनायनि गेजेरजों गेदेर आशीर्बाद मोनदों। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय। बाय बाय।